अफ टिचार्स एसोसिएशननि खुंगा 99 बे एनुवेल कनफारेन्सआ दिनै जोबथा दिनाव सफैबाय। थांनाय शुक्रबार मोनानिफ्रायनो बेयो जागायजेनदोंमोन। दिनैहाय सानडे लास्ट डे, दा मोनायाव मोनसे सेसन थाबावगोन, बेनि उनावनो जोबसिगोन। दाख्लैनो लानानै सानथामनि हाबाफारियाव मा हाबाफारि जागोन? जोंनि बेसिकेलि जोंनि बे खुंनाया गासैबो बिबिसिनि सिङाव थानाय गिर्जारिफोर, जोङो बिथांमोनखौ बयखौबो लिंहरजोबो आरो थांनाय बोसोरफ्राव दिनफ्राव इसोरा जोंखौ दैदेनबोबाय, बेखौ जोङो गोसो मानिजों हामबाय होननानै बाख्नायनो जोङो बेबायदि कनफारेन्सखौ खुङो आरो बेवहाय जोंनि जिउ खांनायाव गोनांथि माखासे इसोरनि बाथ्राफोरखौ फोरोंगिरिफोरनिफ्राय जों सोलोंथाइ लायो। जोंहा आलासिफोर दंमोन, बिसोरहा गोबां रोंगौथि गोनां मानसिफोर, बिथांमोना फैनानै जोंनि बे कनफारेन्सआव गोथौ गोथौ बाथ्राफोरजों जोंखौहाय थुलुंगा होबाय, जोंखौहाय फोरोंबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा गोसोआव गोजोननाय मोनबाय आरो इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनबाय। गथायारिफ्रा साबेसेसिम बाहागो लादों? थांनाय जागायजेननायावथ' एसे खममोन, ओमफ्राय मैया सुनिबार सानजौफुनिफ्राय गोबां खाथि आरो गोजाननि मानसिफ्रा फैनो हादों। दिनैनि बे सानजौफुआवथ' 20,000सोनिबो बारा मानसिफोर फैदों। ओमफ्राय जायगा मोनैनि जोङो एसे जायगाया कनजास्टेडखाय जोंनि थाम्बुफोरखौ एसे खेवनानै होनांबाय आरो एसे खस्थ'यैब्लाबो रायजोफ्रा बयबो क'पारेट खालामनानै मोजाङै मोजां जानानै थांबाय। मिथिहोनो गोनाङा बेनोबाव जोंनि धोरोम फोरोंगिरिफोरल' नङा, जोंनि हादर सिबियारि, जोंनि ससियेल लिडार्स, पलिटिकेल लिडार्स, सरकारनि मानसिफोर गोबां फैनानै जोंखौ थुलुंगा होबाय आरो मेथाइ रोजाबनाय सिबिनायाव हेफाजाब होनो एकदम BBC बड' अफिस कनभेनसन अदालगुरिनिफ्रायबो फैदोंमोन। बिथांमोना खाम, जथा, सिफुं, सेरजा इन्सट्रुमेन्टफोरखौ बाहायनानै माबोरै फोरबोखौ बाख्नायनांगौ बेनि सोमोन्दै गोबां थुलुंगा होनानै मेथाइबो खनलांबाय आरो MP, MCLAफोर बिथांमोना फैनानै गोबां सुबुरुन्थाइ होलांबाय आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि लेङाइ आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो फैदों, बड' साहित्य सभानि मानसिफोर फैदों। जों बिथांमोननि नुजाथि आरो सुबुरुन्थाइफोर मोननायजों जों बिराद गोजोननाय मोनबाय। आरोबाव नोंथांमोननि गेजेरजों सफैनो हानाय गासैबो गेदेमा बिथांमोनखौ आङो हामबाय होननानै बुङो। BBCआ 99 बोसोर जाबाय, दा 100 बोसोर फैहां जानानै दं। दा बिनि सोमोन्दै माबायदि प्रिपेयार जानानै दं नोंथांमोना? नेक्स्ट इयार 2027आव जोङो 100 इयार्स जानायसै, जोंहा गिदिर सेलेब्रेसन मोनसे जागोन, बिनिनो बे मोनसे प्रिपेरेसनमोन। ओमफ्राय जोङो बे सेन्टिनारिखौ सेलेब्रेट खालामनो थाखाय सोरगिदिं मा आयदायाव लाहार फाहार खालामनांगौ दं, जोङो खालामगासिनो दङ। बे सेन्टिनारिनि गेजेरजों जोङो इसोरखौ बाख्नायनो लुबैदों। थांनाय 100 इयार्स बे जे जोंखौहाय दैदेनबोबाय, जोंनि जिबनाव आशीर्बाद होबाय, लेखा फरायनायाव हेफाजाब होबाय, संसार जानाय, न'खर लुखांनाय, जिउ खांनायाव हेफाजाब होबाय, बे गासिबो गाहाम मावनायनि थाखाय गोसोखांनानै जोङो खौसेयैनो बे सेलेब्रेसननि गेजेरजों जोङो इसोरखौ बाख्नायगोन। फैगोन 2027नि जानुवारि दाननि 14निफ्राय 17सिम जोंनि बे सेन्टिनारि सेलेब्रेसना जागोन आरो बे सेलेब्रेसनाव जोङो गोबां मानसिफोर, हाजार मानसिफोर जों एक्सपेक्ट खालामदों 50,000सो मानसि जोंनि बे सेन्टिनारियावहाय फैगोन। जों बेनि थाखाय दा थामथियारि जागासिनो दङ। कालसारफोर माखासे गोबां गुबुन जोंहा बिभिन्न जाथि माहारिनि कालसारेल ग्रुप्सफोर फैगोन। जोङो क्रस कालसारेल जोंनि ससाइटिया राभाफोर दङ, गार'फोर दङ, नेपालिफोर दङ, सान्थालिफोर दङ आरो मिसिंफोर दङ, उरांफोर दङ। थ' बे गासैबो जोंजों लोब्बा थाफानाय जाथिफ्रा गावबागाव कालसारनि ट्रुप्स लानानै फैगोन। ओमफ्राय जोङो कालसारनि गेजेरजों इसोरखौ बाख्नायनाय आरो सिबिनायखौ जों दिन्थिफुंगोन। मोनसे जोबथा सोंनाय सार, बे BBCआवहाय मोनबेसे हारिनि गथायारिफ्रा बाहागो लादों? जोंनि BBCनि सिङावहाय जोङो 20 लिंगुइस्टिक ग्रुप, थारमाने 20सा राव रायग्रा जाथिफोर
दङ गासिनिबो गेजेरावहाय जोङो खौसेयै नामालाय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएसन नाथाय बिनि आन्दोआव गासै 20 लिंगुइस्टिक ग्रुप जेरावहाय जों खामानि मावदों सोलोंथाइ होदों बे मानसिफ्रा जोंजों लोगोसे सरजाबफानानै दङ। थेंक इउ।